नै रथिया खुरैयाव साहा लोङो गथ' आइथिया आयु थैबाय लुस्लाय आयै खुरैयावसो खुरैसे मोनलोङाबा गोजोन गाइखेर खुरैबावसो बेबो खुरैसे मोनलोङाबा गोजोनखाया आङो साहा नांगौ इसेबाव साया गैला सायसे नांबावगौ केमेरा मोजां जायालै आंना मबाइलानो दाम खमनि साइकेलजों थांबाय मालाय ओंखाम संग्रासो CC camera dongखायो हासुदै ना बुरै बुरै सोरबाफोर थाफैनो गोसोबा थाफैनो हागोन दाख्लै आं भिडिअ खालामनायखौ मेगन बेरगौ नायहाबनाया माला आं गोसोआव गैलां ओंखाम जानाया आं बोरै नायहाबथुमदों आं नायसनाखैनो सोरनियाव नोंनियाव ना आंनियाव नोंनि भिडिअ आं नायाखैनो आं गुगलखौसो माबादों बायदों बाथि सावनो दुना सावनो रोङालै आङो मानोबा अरखौनो नांहोनो फिदिंदो दुनाखौ बिदि नाङो माबादो ओरै सिबदो बिदि होयो ओरै सिब नांलांसिगोन एबार हेरा दुना सावनो रोङा आङो मानोबा माबा फुजा होनाय बायदि फिदिंसो सिबथार होमबानो नांबाय थाबाय दुनाया होना होबावदो एसे साल दुना नङा आराम नांबाय थागोन मालाय सायाव सारलाना होबानो नांबाय ओरै खालामबाय थादो ओरै सिबबाय था दानो नांगोन बे अरसो जोंबावगोन बियो थैबाय दुना सावनो रोङानो रथि बसुमतारिया आं होननायखौ आदा जेबो लाखि हेपि दिवाली लोगोफोर मैया थांबाय सानसे ओमफ्राय दिनै खनसे लास्ट हेपि दिवाली आरोना लोगोफोर नोंथांमोना मारै सिबिखो फोजोबखो हेपि दिवालीखौ मालाय रथिना बाथिया मोजांथार जोंगोना जोंथाय बियो होआखै मैया थोनथोनद्राय जाबाय मैया होआखै होदों मोनाबायहाय थांनांसिगोन हेपि दिवाली मोनायाखै मा आं साफुनसै नों बै माबाखौ लायबा लायदों हट आं लाया लाजिबावखाना नों लाना फैदो थांसिगोन नामा बुरिया गालांखागोनदां थांबा बुरिया बारबा होफैगोन बियो ए न'खौ मिथिखायो फानजोबनो हाबासो आरो फानजोबनो हायाबा मारै हरनांगौ आंलाय
ना सियार दोनफैखादोंमोन नै दासो लाबोदों दहाय हाननायाव माबा लागायहैनांसिगौमोन दे थाबखौनो फैया फाग्ला मानसि गायो मा जायो दा बै हिन्जावआ सोरमोन दहायनो सोर हिन्जाव जाबाय हेलौ लोगोफोर दिनैहाय सेकेन्ड दिवाली जाहैबाय मैया सानसे थांबाय ओमफ्राय दिनै दंबावो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नैबेयाव मोनसे बाथि होबाय जेवारि बेहाय मोनसे सावदों आङो ओमफ्राय दा मैयाबोथ' आं मोजाङै देखायनाय जायाखै लोगोफोर ओमफ्राय दा नैबे दरखंआव बेहाय मोनसे ओमफ्राय नैबेयाव मोनसे होनाय जाबाय आरोना मेन दरजायाव ओमफ्राय दा आङो जोंना हौवा मानसि गैयिखाय आङो थालिरबो गायनाय जायाखै ओमफ्राय दा नैबेयाव एसे साजायदों आरोना ओरैबो साजायदोंमोन आङो माने बियो फिउस थांबाय एफा दामनि बायदोंमोन आङो बेनिया जिलमिला बिराद मोजांमोन ओमफ्राय थारानो जदों बेखौबो बानायफिननो रोङासै आं लोगोफोर दा बेखिनि आंना हेपि दिवालीनि नामाव साजायनाया बेखिनि आरोना ओमफ्राय बेनो सेकेन्ड दिवालीखौ आङो दिनै लास्ट खालामगोन आरो जोंना साननै सावो जेवारिखौ ओमफ्राय मैया सावबाय सानसे ओमफ्राय दिनै साननैखौ फालिबाय आरोना लास्ट होमबा लोगोफोर नायदो साजायनाया गैया आरोना आंना सिम्पोल नायस'नाखै ओमफ्राय नै दासो आंनि लोगोआ नुसनबाय ओमफ्राय आंबो नायबाय आरोना नैबे जा मोजां बारखुमादों साहाखौ आङो खुरैयाव लोंदोंमोन ओमफ्राय आंना लोगोआ आंखौ खुरैयाव साहा लोंनाय नुनानै जा मिनिलांबाय आरोना लोगोफोर माने बांद्राय गुदुं साहाखौ आं लोंनो हाया बेनि थाखाय खुरैयावसो लोङो आं ओमफ्राय नै मौसुमि बियो 10 थाखा जरा मौसुमि लकेल आरोना न'आव थायनाय सासे बोराय फानफैदोंमोन ओमफ्राय नैबे ना मावा गोरलै ना सिबिं होनोनो बेखौ लाबोदों आङो लोगोफोर ओमफ्राय आंना नैबे दाउदै दैनैखौ दाउ बिमानिफ्राय खावनानै लाबोबाय आं आंनि हासबेन्डनो जाहोनो थाखाय खावनानै दोनफैखाबाय आरोना लोगोफोर